खोनालायखा बाक्साबा सेलेबो थांखाना आं सामानिखौ अबसे जों तामानि बागै थानसां दिहिन कारण जों जदि ताबो थानसा जदि उंयाखला जिनि बरक दफानि अस्तित्व कमाय मा थांनाय अब जों मावान सकनाय जों सीपीएम बो खलाय फैका कांग्रेस बो खलाय फैका बीजेपी बो खलाय फैका किंतु जों मुइतो माना रोंनाय जों बोखा मानतननाय जों जदि ताबुकनि जरावो थानसा जदि उंयाखलाय जिनि बरक दफा अस्तित्व कमाय थांनाय मानि जों ओ कुली हाय कमाय मा थांनाय आगेनि समयाव जखन चि राजा तंफ्रो जोंबो राजानि बसां हनै जोंबो राजा हायके तंमानि बांलादेशनि बर रंनो तबै जों सामुं तांग्रोनानि आसक जराचिनि क्षमता तंमानि जरा दिनियो जों नहो जखन तेहलाय जुट सरकार फायमानि परे चिनि बरक दफानि तर खलायै चिनि बरक दफानि ओ जे अस्तित्व तंनाय कमारो मुइ थांका आबनि परे फायका सीपीएम सरकार फायै सब समय साओ ग्राम ग्राम ताकबो नुबोनो गरीबनि सरकार होनते होनते राजानि जे वंशधर तंनाय रक गरीब नंगुइ मा थांका अमाहायके ताकबो थुइ दङो नों नायदि बुट सिकां फैनाय जोंसे एकमात्र गरीबनि सरकार जोंसे नरबै तंनाय सरकार किंतु नन थुङै नन जे गरीब खलाय तंमानि अब जों स्राय के नुकजाखा अबनि बागै जों ताबो पार्टीना हामजायगिया जों ताबो सावो बोबाग्राबो सावो आंबो पार्टीना खलायो दिनै इ जागायाव आं फायमानिया पार्टीनि दिनै गणतंत्र उमुइ जों जास्ट बुमुं कायसारावै पलिटिकेल आखुमानि स्राय जों नुबै मानो जों जदि पार्टीना हामजांला जदि कुबै क्षमता जदि लुबि हुंला दिनै चिनि बोबाग्राबो सीएम सावै दिनै स्कट नावै गुराय तंमाखमु किंतु दिनै माहायके खलायै चिनि बरक दफानि बागै ब दिनै बाहाय खलाय चिनि बरकनि बागै सादुं वातै हियावै दिनै चिनि बरक दफानि बागै सामुं खलाय दं बि बबो सायमानो दिनै आनि बरक दफा तंगैसो आंबो दिनै राजा हिनजागो दिनै गोबां बरक दङ चिनि त्रिपुरा साना दङ ताबो राजानि जुग करै ब राजा देबा हिनि क्वेश्चन खलायनोबो दङ दिनै चिनि बर ना थानसाङै लास्ट फाइट खलायै चिनि दफानो जों नारंनानि अबदे नाय बुबाग्रा अ क्वेश्चन चिनि बरंनि थानि सङो दिनै जारा पलिटिक्स खलाय तंनाय बरंनो बाङो क्वेश्चन खलायनो मुसङो नों निनि दफानो नारङै दे माननो निनि जातिनो नोंबो थाङै दे माननो माया ताखुते बहुरो एकमात्र चिनि बुबाग्रा तङो चिनि बुबाग्रानि बिसिंते जति जों खलायहांलाय चिनि हा दफा कमाय थांनाय अबनि बागै बुबाग्रा बार चिनि बरक दफानो मुक्ति खिखलायै बार चिनि आवाज रयतंमानि जों आवाज जों मा खोनानाय दिनै जों सायमानो कयेक दिन आगे चिनि पाताल कन्या बताम खलाय चिनि बुबाग्रानो पर्यन्त अटैक खलायनि नाय दङ बनो आगे चिनि बरक दफाबो चिनि बरक दफानि बरकनि हामजागै तंमानि अजराङ बकक साओ दिनै तामिनि सा जों बुट बसाया चिनि बरक दफानि बागै सामुं तांनाय हि जोंबो हामजागो अ समयाव किंतु ताबो खलाय जों नुबै मानखा पातालनि चेहरा उल्टा उइ थांका जों नुबै मानखा ब बुट बसाया हमनि बुबाग्रानि लगे थाङै कक सामानि आबनि परेला हठात चाकले बुट बसावै गोबां मा जिनिस खलाय दंखा ताखलाय बुबाग्रासे गो बेक अमरक पर्यन्त ब सुइ थांका आबनि बागै जों अबते बरंनोबो जों सिनिनो नांगौ जों हामजागै दंमानि बनो जे चिनि दफानि बागै सामुं तांनाय हिनि किंतु जों नुबै मानखा बरंनि दाला लङै थांका आबनि बागै जों अबते बरंनोबो जों सिनि नांमानि दिनै जों साना मुसुङो चिनि एमपी जितेन चौधरी हन्दी बाहायके ब आगे सामानि कक जों नुबै मानो चिनि बरक दफानि बागै ब सामुं तांनाय हामु खलायनाय हिनि सामानि जों ताबुं नुबै मानो अ सामुं बर थांका दिनै नायखे नुङो बिनि जे जागा तंनाय अ जागानो पर्यन्त जेनारेल सीट खलायै जेनारेल जागा खलायै दिनै एडिसिनि बुट पर्यन्त रमैया अमाहाय जागा सुइका जों सायमानो एमन एमपी एमन चिनि मन्त्री ब कायसेसे सिजां नुकजा हिनि जों वान सुइ तंमानि
tabole serai nugui manka jodi Bangladeshini dalal jodi yang khla CPM khlaimaya CPM sura khlaiman ekmatra jara Bangladeshini dalal borok se khlaimanu amoni bagai जों बरंनोबो सिनिना नांनाय ताबो जों अकंनो मा सानाय जे चिनि दफा ते चिनि अस्तित्व न रक्षा खालायनिखलाय चिनि बुबाग्रानि लगे मा तंनाय ते चिनि बुबाग्रानि जे इमान ग्रेटर त्रिपुरालेण्ड गोबां मा बरक सोङो ग्रेटर त्रिपुरालेण्डनि मेप गोरै बाहायके माननाय ग्रेटर त्रिपुरालेण्ड बाहायके अंनाय गोबां मा बरक कुइसन खालाय दङ आं अकंनो साना मुसुङो जों नरंनो मेप फुनुंना नाया नरंनो अकंनो साना मुसुङो तिनियो जे बरक सानाय आं बरनो एकटा कगनो साना मुसुङो नरंनि बागै राजाया फनो चिनि बागैले राजा तिनियो जों अबनो मुइतमा नारनाय जों चिनि बुबाग्रानो जों बुबाग्रानि सन्मान मारनाय अबनि बागै असुक दिन दरे जों गोबां मा जागो जों नगै मानखा जों कांग्रेस CPM BJP खलायै चिनि बरक दफानो मोथांनाया अबनि बागै चिनि बुबाग्रा चिनि बरक दफानि अस्तित्व रक्षा खालायनायनि बागै दिनै चिनि लगे चिनि जनसाधारणनि बागै ब सामुं खालायनानै होनि अंखरजाक अबनि बागै बुबाग्रा नरंनो सावो नरक फायदि ताबक जराते जों जदि खासियांलाय जों कमाय मा थांनाय पलिटिक्स खालायनानै जरा दङ पलिटिक्स खालायमानो नों 70 बছর ধরে जों पलिटिक्स खालायफायका কিন্তু चिनि अस्तित्व दे लारक माखा चिनि लोक दे काहाम तांनाखा चिनि रास्ता घाट दे थिगुमखा चिनि स्कुल दे काहाम तं चिनि शिक्षा दे जों खालायमारो माहा कुनु खालायरोमिया 70 বছর थंजाका पलिटिक्स खालायै अबनि बागै बुबाग्रा सब समय बिनि बखानि कगनो साइ दङ फायदि ताबुले जों थानसांनाय थानसानि चबा खालायै जों चिनि बरक दफानो जों अस्तित्व रक्षा खालायनाय चिनि बरक दफानि जे मानथाय चिनि बरक दफा जे आगेनि सिमि राजानि समयनि सिमि जे राजत्व खालायफायमानि अजमाना जों थांनाय चिनि बरक दफानो तेबो कुचु खालायनानि बागै चिनि बुबाग्रा अंखरजाक बुबाग्रा निन्थानि मुंसा साया बुबाग्रा निन्थानि रांबो साया निन्थानि ब मुंसा साया निन्थानि एकटा जिनिस न सानो थानचां सिदि अ थानचाङो जों जदि फायखलाय चिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड बुबाग्रा जे इमान नुबै तंमानि अ इमान साक्सेस संनाय अबनि बागै चिनि बुबाग्रा बार बार अकंनो साइतङो दाबो गोबां मा बरक बुजिया दङ पलिटिक्स न हामजाङै दङ बरनो बां साना मुसुङो पलिटिक्स ताबक खायनानि जराया जरा अंखा ताबक थानचांनानि जरा बुबाग्रा सावो हारायफानो जितिफानो अबनो लास्ट फाइट चिनि बागै चिनि दफानो अस्तित्व रक्षा खालायनानि बागै अबनि बागै तिनि इरो माफानि समान दङ आनि माफानि समान आनि चुसै चुसुनि समान आनि अक्रा चाक्रानि समान दङ नरंनो अकंनां सानो मुसुङो जोंबो सायमानो जे चिनि बुबाग्रा दङ आगे जों 184 जन राजानि आन्दाराव दङै फायफोरो जों बाहायग्रे दंमानि चिनि त्रिपुरा हा जों चाय चाथगिया नङै नंतगिया अमाहाय जागा दंमानि ताबक जों ट्रक कमावे बो जागा सहै तंखा 31% सहै तंखा ताकक तेपुरा अबनो जों मुइतमा नारनाय अबनो जों मा वानसुकनाय जे पार्टी खलायदि नि दफा कमादि पार्टी खलायदि निनि ओ जे चिनि जे मानथाय अम जत कमावे जों ट्रक खलाय जों इ त्रिपुरा हानि कमाय मा थांनाय अबदे नाय ना थानसाङै लास्ट फाइट